बाय गासैबो मिडियानि नोंथांमोन आङो दिनैनि प्रेस मिटनि सिगां नोंसोरखौहाय थारमाने मागो दमासिनि हामलायनायखौ जासिहरग्रोबाय नोंसोरजों लोगोसे गासैबो थारमाने बर' माहारिफोरनो आरो जानाखि थागिबिफोर दङ बिसोरनिसिम गाहाम हामलायनायखौ आङो दमासिनि जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैनि प्रेस मिट लानाया खार'ना बेनो सिगां समावहाय नोंसोरो खोनानो मोन्दोंमोन जानो हागौ सासे एक्स NDBS नि केरियार्सआ म्यानमाराव थाबोदोंमोन। बुहुद बानसावलायनाय जादों बेखौ मा होनोमोनलायो हिन्जाव लाबायनो उमुक थुमुक लाबायनो होनलायनाय ओजोंहायनो माबायाव थायोमोननो म्यानमाराव थानो खारदोंनो हेनथेन बुहुद खोथा ओंखारदोंमोन। दा बे मानसिखौहाय जोङो आदा बाथा आरो जों NLFB हिसाबै जोङो बिथां देरहासारखौ दायथ' होनायलाय बे मानसिखौ थांनानै लायदों आरोखि। बिथांनि मुङा माबामोन माने अनसायलां आफादाव बि अनसायलां लायोमोन अरिजिनेल नामा जाहैबाय एलसन बसुमतारीमोन। बिथांनि न'आ खुंग्रिङाव। दा खोनानाय मथेबा बियो ओजोंहाय म्यानमारावहाय सना कुवारियावसो थादोंमोन माबानायनिफ्राय आफादनिफ्राय माबानानै जेब्ला गासैबो NDBफ्रा सफैजोबो हायेनावहाय म्यानमारनिफ्राय अब्ला बिथाङा थाबोनाय जादोंमोन ओजोंहाय सासे। बेखौ बुहुद खेब सावरायनाय जादों थांदोंमोन बिथां देरहासार इस्लारिया सोरबा EMजों सोरबा माबाजों स्पेसियेलि थारमाने बे कन्टेक्ट खालामनाया फेरेंगा आरो सावरायग्रा आरो माबा बिदाय दायथ'आ बिसोरनाव थायोमोन लायफिननांगौआ। दा आदा बाथा आरो जोंनि माखासे जानाखि म्यानमारावनिफ्राय फैनाय सेंग्राफोर दङ दा केडार्स जोंनि बिसोरनि हेल्पआव जोङो ओजोंहाय मानसि फाथायहरनानै बे बिथांखौहाय माबानिफ्राय म्यानमारनिफ्राय नागाफोर दोनबोदों माबासिम मा होनोमोनलायो इन्डियान बर्डारसिम। ओमफ्रायो बेखौहाय इन्डियान बर्डारनिफ्राय देरहासार इस्लारि बिथाङा लानानै फैदों। दा दुखुनांथावा बेसो आं बुंनो सानो NDBनि जानाखि लिडार्सफोर दङ बे खामानिखौ बिसोरसो मावनांगौमोन। इनफेक्ट जोंखौसो बांसिन बखिबावो हेन थेन होननानै। दा आङो बिथां दा फरेस्ट डिपार्टमेन्टनि रनजित बसुमतारी सिगांहाय आफादनि NDBSनि जेनेरेल सेक्रेटारिमोन बिथाङा निउसाव नुदों बिमा बिफा जानो हागौ नोंसोरबो न'खराव थांदोंमोन खोमा फट' खेबनो बा भिडिअ लाहैनो बेहाय बिनि बिफाया गाबदों फिसालाया उमुक दङ थांनानै लायनांगौ होननानै। आदि फेरेंगाया सिगां होनदोंमोन इलेक्सननि सिगां होनदोंमोन लायगोन होननानै भट बिबाय देरहाखांनानै लायाखै। दा बेफोरबायदिखौ नुयोबा जोंखौबो बखिनानै लाब गैया बिसोरो खामानिखौ प्रेक्टिकेलि मावनानै देखायथों बेनिफ्राय जोंखौ बुंथों। आरो दा बिथाङा फैनाय सानथामल' जादों दा फैनाया जानो हागौ दा आदि फेरेंगायाबो मिथिया बा सावरायग्रायाबो मिथिया बा बिदायाबो मिथिया। फेरेंगा सावरायग्रा बिसोरजोंहाय बे मानसिया थाबोदों गार्डबो जाबोदों ओंखाम ओंख्रिबो संनानै जाहोदों। फैफिननानै गावसोर फैनानै इलेक्सन देरहाखांनानै गावसोरनोथ' पावार दंमोन ना लायनो दंना गैयामोन दे दंमोन ना पावार दंमोन लायनो मानो लायाखै। लायनो होनदोंमोननो नै बिथां देरहासारा लास्टावहाय जों बेखौ थुनहरनाय जादों मानो होनबा बिथांखौ जोङो डाइरेक्टलि थाङाखैबाबो जों बिथांखौ थुनहरदोंमोन सावरायहैथां हेल्प मोनगोन खोमा होननानै हेल्प होआखै बेखौ इनफेक्ट उल्थासो माबे होनहरदों मा होननानै बुंहरदों बेखौथ' मा होनोमोनलायो आफादनिफ्राय खारदों दे माबा मोनसे जानानै खारबायानो खिन्थु गावसोरजोंनो थाफानाय गावसोरजों ओंखाम संनानै जाहोनाय एखे केमाव थानाय मानसिखौथ' लायफिननांगौ दायथ'आ सोरनिमोन बेथ' जुक्ति गोनां खोथा जायाखै। इनफेक्ट बे बखिबावदोंसो मिडियायाव बे उमुगा हिन्जाव लाबायनो फिसा साथाम दंनो माबा ड्राग्स फाग्लानो दाथ' मानसियाथ' बिदि नङाना प्रुफ होजोब्बाय दा बिसिबां इलेक्सननि सिगां बुङो उमुक खालामगोन हुमुक खालामगोन जेबो खालामनो हाया। दा देरहासार बिथाङा जुदि थांनानै लायामोनबा बेखौ इन्डियान बर्डारसिम नागा जानाखि म्यानमारनि जानाखि जोंनि दा सेंग्राफोरा जेब्ला NDBS आव दंमोन माखासेया NLFBआव फरमेसन जायैनि सिगां बिसोरनि कन्टेक्ट लानानै ओजोंहाय सना कुवारियाव थानायनिफ्राय
लानानै फैदों दुखु खस्थ' सहायबोनांदों बे मानसिया दा बे मानसिखौ लानानै जोंनि केम्पआव दोनफैबाय जाबाय दा बे प्रेस मिटनि गेजेरजों आङो NDFBनि जानाखि दैदेनगिरिफोर दा दङ आं गुरैयै खावलायगोन फार्स्टआव थारमाने बेबायदि दाखालामथों समान अधिकारखौ होथों दा नुबावदों दा बुहुत मानसियानो मा रिहेबिलिटेसन मोनाखैबाव सोरबाया मोनदों सोरबाया मोनाखै बेफोरबायदिखौथ' सल्भ खालामनांगौ बिसोरो मा गावसोरनि मानसि मोननाय सरसा मोनाखै बेबायदि जानानै दं आरो खोनानो मोनबावदों आं प्रेस मिटनि गेजेरजों सिद्दा खोथा बुंखायो जोंखौहाय दा मा खालामनो नागिरदोंनो ना गोरान बायदि फोराननो नागिरदों जाहैदों जानायबो होआ जेबो सर्स होआ दाख्लै लेटेस्ट अडिअ रेकर्डिं दङ बे खोथाफ्रा मानसिनि नामखौ मिथिजोबो जों सोर होनदों ना गोरान बायदि फोराननो नागिरनायखौ लाब गैया जोंखौ ना गोरान फोराननायनि बायदि जों चेलेन्ज खालामनानै लाब गैया जोंनि आफादखौ बोरै फोथांनांगौ मा खालामनांगौ बबे टाइमाव मा खालामनांगौ बिनि स्ट्रेटेजिखौ बानायखानायखा जोंखौ होनदों उमुक थुमुक जेबो हरनो नाङा बिसोरनो सोरबा कन्ट्रेक्टरा माइरं हरनो नागिरबाबो हरनो नाङा सोरबा कन्ट्रेक्टरा बोरमा हरनो नागिरबाबो हरनो नाङा सोरबा कन्ट्रेक्टरा थाइसे थाइनै जानो गैया मा जानो गैया होननानै दालि सिनि हरनो नागिरबाबो हरनो नाङा होनो बिसोरनि जाय जायगाखौ हरनो नाङा होनाय जानाखि दा लिडारफोर दंना पावाराव दंना बिसोरनि लिस्टखौ दंजोबो दा आफादसोथ' एनि टाइम एनि मुमेन्ट सिक्सफायारावसो दं जोंखौहाय बिदि ना गोरान फोराननाय बायदि बुंनाया लाब गैया नामखौ बुंथ'ला आं जेब्ला गावसोर गावनो बुंफिनना लाखागोन जों होनाखै होननानै अब्लानोसो बुजिगोन बुंथों आरो जोंखौ ना गोरान बायदि फोराननोबो हाया जोंनि मानसिया गामि गामि दङ जोंखौ गामिनि मानसिफ्रा बिराद अनो दा मोनाबालाय मा जानो दे राननानै थानाय ज' मानसि थैयाना जोंहाबोथ' मोनसे बेब'स्था खालामनांगोन दा माबा मोनसे बिनो थां माबा मोनसे बुंनो थां सापर्ट खालामा गभर्नमेन्टआ सापर्ट नाङा दरखारबो गैया होनांगौ माबा गैया जेरै जुजिदों बिदि जुजिबोगोन जों मालायनि मा होनोमोनलाय बेबायदि खोथायाव गोजावग्राबो नङा जोङो एभिडेन्सजोंसो बुङो माखासे खोथाखौ प्रेस मिट होया गोबाव जाबायमोन आं नेबायसो थाखादोंमोन जेब्ला बे बिथांखौ लायनो हागोन ना अब्ला प्रेस मिट होगोन होननानै दा जाय बिथांमोना जोंखौ होनदों थाइसेबो थाखा हरनो नाङा ना गोरान बायदि फोरानगोन होनदों जोंजोंहाय बेबायदि बुंनानै लाब गैया जों जुदि माबानांगौबा टाइमजोंसो खारगोन जों दा सावरायनाया मोजां सोलिगासिनो दङ बेहाय जुदि हेंथा होयोबा सोरबा बेहाय जुदि उमुक थुमुक होनलाबाय थायोबा बे जानाय नङा मिडियानि प्रेस मिटनि गेजेरजों सिदा खोथा बुंनाय जायो जोंखौहाय डिस्टार्बबो दाखालाम जों बबे लामाजों थाबायनो नागिरदों थाबायनो हो जों मा मावनो नागिरदों मावगोन देखायगोन खुगाजोंल' बुङा जों आखाइजोंबो बुङो खुगाजोंबो बुङो बे मोननै रोखोम गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमथलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।